दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा पर्टेल निउसफोराव माखासे निउसफोराव मोनसे बाथ्रा बुंदों। बिथाङा 60 गामियाथ' सेसन जाबाय आरोबाव 628तासो एक्जेक्ट भेलुखौ आं गोसोआव गैया 628 ना मामोन ओरै माबा मोनसे बुंनाय नुदों आं बिथांखौ। आरोबाव 628ता गामि थिसन जाबावगोन दा थानाय बिटिआरआव। That means बिटिआरनि जि सीमा बारायनाय जि कनसेप्टमोन, सीमा बारायनाय जि कमिटमेन्टमोन, बै जि एग्रिमेन्टमोन, बिटिआर एग्रिमेन्ट बा सुक्ति गोजोन गोरोबथा, बेवहाय कमिटमेन्ट दंमोन सीमा बारायनायनि, नाथाय बेहाय एक्जाक्ट गामिनि नाम गैयामोन। एक्जाक्ट गामिनि नाम गैयामोन माने बै ओनसोलफोराव थानाय जि नांजाबनानै थानाय जि गामिफोर, बर' गामिफोर बा सरि बर' गामि नङा ट्राइबेल गामिफोर, बिसोरखौ थिसननाय बाथ्रामोन। माने माखासे सावरायनायनि गेजेरजों माखासे रिभिउनि गेजेरजों रिभिउ खालामनानै डाइरेक्ट मेनसन गैयामोन। बेनिखायनो बै जि दफा गामि थिसननाय सीमा बारायनाय बै दफायाव माखासे किन्तु दं गैया नङा। नाथाय अदेबानि 60ताखौथ' सोसननानै बे बाथ्राया रोखा जाबाय बे सुक्तियाव थानाय जि कमिटमेन्ट, बे कमिटमेन्टआ नकलि नङा, आसलि होननानै जों बुंगोन दिनैनि तारिखाव। नाथाय बै 60ताखौ जों साक्सेसफुलि बेखौ एन्ट्रि जानायखौ जों नुबाय। बेनिखायनो आंनि गोसोआव साननाय फैदों बे 628तायाबो बै 628ता गामियाबो थारैनो हाबगोन। खारन बे सुक्तिया एसे मोलेले माने एक्जेक्ट माने क्लियार काट नङा बुंनो थाङोबा। नाथाय बे बाथ्राया रोखा गामि थिसननो हागोन, किन्तु माबोरै हागोन, मा रोखोमनि गामिखौ थिसनगोन, बे मा बै जोंनि बर'फोरनि जि संगठन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि थानाय दा सरकार आरो आसाम सरकारखौ कनभिन्स खालामनानै बै एरियानि मानसिफोरखौ कनभिन्स खालामनानैसो बेखौ मावफुंनांगोन। बेनिखायनो बे सुक्तियाव बै बाथ्राया दोङोबाबो बेवहाय मेक्सिमाम खस्थ'आ जागोन जोंनि दैदेनगिरि, जोंनि हारिनि नाजानाय, नांथाब नाजानाय बा जोंनि संगठनफोरनि नांथाब नाजानायावसो बे मोगथां जागोन। बे हिसाबैनो जोंनि सरकार, जोंनि संगठन, जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नाजानायावनो बे 60ताया जाबाय होननानै आं बुंगोन। आरो आसाम सरकारा, भारत सरकारा बेखौ सापर्ट खालामदों। जानांगौ बिनि थाखाय बे 60ता गामि हाबबाय। आरो बै 628तायाबो जुदि हाबोबा बे जोंनि थाखाय भेरि गुड निउज आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि बेयो साक्सेसफुल दफा होननानै अब्लानो आं बुंगोन। स' जोबोर मोजां बाथ्रा बेयो, जोबोर गुड निउस होदों बिथाङा। फाइनाल स्टेजनि लेभेलाव दं होननानै बुंदों बेफोरखौ गासैखौबो, बेथ' जोबोर मोजां बाथ्रा। एनडिएफबि बिथांमोना भुटाननिफ्राय बारग'नानै फैनो हानायाबो मोनसे साक्सेस। बबेखानि दासिम बे जेंनायानो दङ, बेनो गोबां मानसिनि कुइसन। बेनि थाखायनो गोबां मानसिया दिपेन बर' बिथांखौबो रायो, प्रमद बर' बिथांखौबो रायो, सोरबा बिसोरनि जानायनि बाथ्रा बुंबा बिखौबो रायो, इउटिउबारफोरखौबो रायो। इउटिउबारफोराबो बिथांमोननि हेंथाय गोबां बाथ्रा बुंबोदों नङा होमबा। नाथाय मोनसे नङा मोनसे बेबायदि साक्सेस जालांनायखौ अदेबानि जों नुगासिनो थादों। नाथाय बेसेबां जाहैजोबगोन बेखौ बुंनो हाया, समा खिन्थागोन। जियानो जाया मानो 628ता गामिया जुदि हाबबावोबा बेथ' जोंनि थाखाय जोबोर मोजां जागोन। मानोना नेक्स्ट जि मिशन, नेक्स्ट जि टारगेट बे जाबाय मा, गासै समस्थिया बेसे जागोन, 60ता ना मा जानांगोन नङा होमबा। बे 60ता समस्ति जानो थाखायथ' बेखिनिया हाबबासो थारैनो मोगथां जागोन होननानै आं सानो। गोदान डिस्ट्रिक्ट दानायनि बाथ्रायाबो अब्लासो मोगथां जागोन होननानै आं सानो। नोंथांमोनाबो बेखौ बुजिखादो, बेवहाय बुंनो गोनां जेबो गैया। जानो हागौ गोबाङानो बायदिसिना कमेन्ट्स लिरलायगोन, जाम्बाबो होनगोन, जेबो मिथियाबो होनगोन नङा होमबा। जियानो जाया मानो बुंबाय थादों नोंथांमोना। नाथाय आं मोनसे गोजोननाय मोन्दों जे बे 628ता दि गामि थिसनबावगोन, आंथ' साननानै लादोंमोन मा बै 60तानि बादै आरो हाबबावगोन ना। बै 60ता गामि हाबनायाव बै जि गोरोबथानि जि गामि थिसननाय, गामि बारायनाय, देट मिन्स सीमा बारायनाय, बियो माने इनभेलिड, जेबो अस्तित्व गैया आं बेबायदि सानदोंमोन। 628ता जुदि थारैनो इनक्लुड जामारोबा एसे नुगोन आरो, एसे गेदेर नुगोन आरो बिटिआरखौ अब्लानो, बे बाथ्राया रोखा। आं मोनसे बाथ्राखौ बार बार बुंगोन, जोंनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफोरा बेबायदि मोजां खामानि मावनाय समाव सापर्ट खालामनाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद दरकार। गोबां मानसिया गोबां बेसेन गोसा बाथ्रा बुङो, ससियेल मिडियायावबो आथिखालाव गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंग्रा मानसि ओंखारबाय। बेनिखायनो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथांमोना बुजिनायनि सम जाबाय। मोजां खामानियाव माब्लाबाबो नोंथांनि सुथुर जानो हागौ, बेयो पलिटिकेल सुथुर जानो हागौ, थेवब्लाबो सापर्ट खालामनाया दरकार। खारन बे जि गोरोबथा, बे गोरोबथाखौ जोङो जिमान जि बुङा मानो नोंथाङा जेसेबां दाय जाबसिना मानो, जोंनि मानसिफोरा जाय दाय जाबसिनदोंना बिथांमोननि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन संगठन दैदेनगिरिफोरा लोगो नांनानैनोथ' बे गोरोबथा खालामदों। स' बै गोरोबथायाव थानाय मेरिट्स डिमेरिट्स गासैनिबो दायनिगिरियाथ' नोंथाङाबो। बेनिखायनो
बेवहाय जिहेतु सिमा बारायनो हानाय मोनसे अपसन दंखायो नाथाय बोरै बारायगोन माबोरै बारायगोन बै गामिखौ माबोरै नागिरगोन बोरै सिलेक्ट खालामगोन बिनि प्रक्रिया जोंनि मेन्टेलिटिनि सायाव सोनारगोन आरो जोंनि इउनिटिनि सायाव सोनारगोन स' जोंनि गेजेराव जुदि इउनिटि गैयाबा जोंनि गेजेराव जुदि कमिटमेन्ट गैयाबा जों जुदि आसाम सरकार भारत सरकारखौ जुदि कम्प्रमाइज खालामनो जुदि हायाबा सरि कम्प्रमाइज सोदोबाथ' एसे गाज्रि वार्ड जाहैबाय माने बिथांमोनखौ मानिहोनो जुदि हायाबा अब्ला नोंथांमोना बेबायदि गामि थिसननायाव हाया जोंनि दैदेनगिरिफोरा सोर नों आं बायदि मानसियानो ना बिथांमोनाबो हानाय नङा बेनिखायनो बे खमसे खम सिमा बारायनाय जि अपसन दङ बेनि थाखाय जोङो दसे सम गाव गावनि जि जेंना जेंसि गाव गावनि गेजेराव जि माने गोसो गोरोबलायि बेखौ दोनथ'नानै बयबो सापर्ट खालामनांगौ बयबो जरदार नाजानांगौ बयबो सापर्ट खालामनांगौ जाय मानसिफोरा बै खामानिखौ मावबाय थादों आं बेखौनो बुंगोन दिनैनि थासारियाव बेसेबां मानसिया बेसेबां बाथ्रा बुङो खौसे जानांगौ खौसे जानांगौ खौसे जानांगौ नाथाय जोङो मा बिथिङाव खौसे जानांगौ नैफोरबायदि बिथिङाव खौसे जानांगौ जोंनि हारिया बेफोरबायदि बिथिङाव नो कम्प्रमाइज आं नोंथांमोननो इजराइलनि मोनसे एग्जाम्पल होनो लुबैयो इजराइलनि जि आदर्श बे माबादि नाय आं बहुत इजराइलनि बहुत बाथ्राखौनो माने गोबां स्टाडि खालामबाय लाइफआव स' इजराइला ओरैबायदि मोनसे हादर जुदि गावसोरनि हादराव माबा मोनसे जुदि खैफोद फैयोबा गासै पलिटिकेल बेरियार्सफोरखौ जेंना जेंसिफोरखौ गोसो गोरोबलायफोरखौ माने गासैखौबो दोनथ'जोबनानै बिसोरो मा हादरनि रैखानि थाखाय अरायबो गावनि जिउखौ बावनो थाखाय रेडि जायो बे जाबाय इजराइलनि मोनसे हादरस नोंथांमोना मिथिगौ इजराइलनि पपुलेसना 88 लाखनिफ्राय 1 crore गेजेराव आरो खाथि खाला जेसेबां हादर दं इस्लामिक कान्ट्रिसफोर दं गासैबो बिनि सुथुर बेनिखायनो बिसोरनि हादराव ओरैबायदि सिस्टेम बानायदों साफ्रोम मानसियानो दावहा नांनो हानाय गोहोनि आरो टेक्न'लजिकेलि सोलोंथाइ बिथिङाव ओरैबायदि उन्नत ओरैबायदि दावगानाय जे बेनि जि ब्रेननि जि पावार साफ्रोम मानसिनि जि मेलेमनि पावार बेजोंनो बै सुथुर हादर माखासेखौ डमिनेट खालामना लाखिदों आरो जाय मानसिया जाय हादरा बा जाय सुबुङा इजराइलनि हेंथायै कनस्पिरेसि खालामो बेखौ नागिर नांगौबा 20 बोसोर 30 बोसोरानो जागोन बेखौ नागिर फोजोबस्रांथारो बे जाबाय इजराइलनि मोनसे आदर्श इजराइलनि मोनसे माने बे नीति स' इजराइलनि सुथुरा दिनैसिम रावबो ओरैनो खारग'वाखै जाय थांनानै दङ गासैखौबो नागिर फोजोबस्रांजोबदों स' बे जाबाय इजराइल स' खैफोदनि समाव गावसोरनि हादराव जुदि माबा मोनसे खैफोद फैयोबा गासैबो पलिटिकेल बेरियार माने राजखान्थि गोरोबलायनि जि जेंना बिखै ब्लेम खालामनाय जि जेंना बेखौ बावगारजोबनानै खामानि मावो इजराइलनि सुबुंफोरा आरो बे हिसाबै जोंनि बर'फोराबो खामानि मावनांगोन नोंथाङा पलिटिकेलि सोरखौ मा बुङो ब्लेम गेम गेलेयो बियो गेलेबाय थागोन नाथाय खायसे बिथिङाव जोङो बै गोरोन्थिखौ हमबाय थायोबा जानाय नङा बै गोरोन्थिखौ जों जुदि हमबाय थायो अब्लाना जोंहा लस जागोन लोगोफोर बेनिखायनो बै 628 नि बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा स' बै 628 गामिखौ दिपेन बर' बिथाङा हारसिं माब्लाबा थिसननो हाया बेवहाय जोंनि माखासे नाजानाय सापर्ट नांगोन गुबुन संगठननि पलिटिकेल विल पावार नांगोन जोंनि बिटिआरनि सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो प्रेसार होनो हानांगोन मानि होनो हानो थाखाय माखासे फेक्टर बिथांमोननि सिगाङाव दोननो हानांगोन स' बेबायदि आरो जोंनि मोनसे खौसेथिखौ नांगोन जोंनि गोसो गोरोबलायनायखौ दिन्थिनो हानांगोन अब्लासो बेफोर मोगथां जागोन होननानै आं सानो नङाबा बे बहुत पेन्डिं जानायनि चान्स दङ खारन 60टा गामि थिसननाया एसेबां गोबावबा 628 बेसेबां गोबाव नांगोन आइडिया खालामनानै नोंथांमोना